दिनैनि ब्लगाव बयखौबो बरायहरनाय थाबाय लोगोफोर एसे बार्थडे जाफैदों खाथियावनो एसे देखायलांसां बार्थडे जाफैनायखौ नायलांदो आंजों माबायाव बार्थडे जाहैफानोसै फैद' थौ केक हानो सुरु खालामबाय नोंबो थायदो बैयाव होबाय माखौ लागावखो औ बेखौ नैबेखौ फिदिं औ बेखौसो ओरै औ नङा केकआव नङानो ओरैहाय औ होदोल' मुथा जाबाय औ फिदिंथार औ फिदिंथार जायासै जालाबाय नोंनि बार्थडे नोंनिसोना सिखाया बायबाय बिमाया माबायदि सिखा लाबोखो सानै बुंबायना बाबा सासेयासो गावनि बायदि मोनलेंना खानायखाय सिखाया जायाखिसै बिदि सिखाया गुरै जाथारो सिखाया सानैबो हमबायना बिसोरो ना बाबि होनो रसना बार्थडे जाफैग्राफ्रा सालमोनसे आं फैलालै ओरैबो दं आं लानोबा जाखांबाय दा जाबाय माबायदि मोनदों मोजां मोनजाथारदों मोजां मोनजादों सारालाय जाखांनानै रेस्ट लादों लोगोफोर आंथ' खामानिसो मावफैदों